आब'नि ओंखाम संग्रायाव बयखौबो बरायहरो। गोदान रेसिपि लानानै नोंथांमोननि गेजेराव आरो आब' पानसि। दिनैनि रेसिपिया ओंखाम गोजांनि सिथाव। ओंखाम गोजांखौ ग्राइन्डाराव गुरा खालामनानै लाबाय आं। बेबादि ग्राइन्डाराव उननानै लाबाय। बेयो खुरै फिसाजों खुरैनै जागोन। दानिया कर्नफ्लावर खुरै फिसाजों खुरैसे लाबाय। बेखौ खुरैनैबो होनो हायो। दानिया मोजाङै गलायनानै लाबाय। सदा एसे होबाय। बेकिं पाउडार एसे होबाय। संख्रि एसे होबाय। सुजि एसे होबाय। सुजिखौबो खुरैसे होनो हायो। गुलमरिचनि गुन्दै होबाय। आंनि सिथावा एसे नरम जागोन। सिथावखौ राफोद खालामनोब्ला ओंखाम गोजांनि उननायखौ आधा लानानै सुजिखौ आधा लानांगौ। सारायाव सिथाबैनि थाखाय रिफाइन थाव एसे होबाय। दानिया सिथाव बानायनोसै। बेबादिनो सारायाव होनानै मोनफा मोनफा एवनोसै। दानिया खोबनानै एसे एवनोसै। बेबादि बेलथायनानै फारसेथिंबो एवनोसै। दानिया जाबाय खांजासै। बान्दा कबि फिसा हानानै लाबाय। सामब्राम गोजा फिसा हानानै लाबाय। दानिया ओंखाम गोजांनि मिक्सारखौ होबाय। मोजाङै गलायनानै लानोसै। दानिया गाजर ग्रेट खालामनायखौ होबाय। बानलु गोथां फिसा हानायखौ होबाय। गासैखौबो मोजाङै गलायनानै लाबाय।
नोंथांमोनखौ आखाइ खबजोबनानै खावलायहरनाय थाबाय। आंनि चेनेलखौ नोंथांमोनहा अननानै साबस्क्राइब खालामदो। दिनै बेवहायनो एसेनोसै, गोजोन्थों।